खुलुमबाय गिबियावनो बयखौबो शिवसागरनिफ्राय नोंथांमोनखौ गिबियावनो बरायनानै लानाय जाबाय दिनै डे 3 बे डे 3 आव जोङो दायो केबनिफ्राय ओंखारबोबाय आं भिडिअखौबो नैबे जायगानिफ्रायनो स्टार्ट खालामबाय नोंथांमोना उनथिं नुदों जानो हागौ जोबोर दैबानाजों जितु जोंहा बे गोसारनानै पुरा दैबाना जाना दंजोबो आरो एसे रानबाय दायो जा नैबे निखिनि जायगायाव जों दसे थाथ'नायनि जाहोना बेनो जे जोङो दिनै गुबुन दाबसे गामियाव जोङो थांनो थाखाय रेडि जाबाय मैया जोङो माजगावआवहाय खामानि मावदोंमोन साननै जों मावबाय फार्स्ट डेआवबो माजगावआवनो मावदों सेकेन्ड डेआवबो जोङो माजगावआवनो मावदों दिनै 3 डेज बे 3 डेजआव जोङो बबेयाव थांगोन बेखौ बुंनो हाला दायो सेन्ट्रेलनि टिमा डिसिसन लादों बबे गामियाव थांनाय जायो बेखौ डिसकास खालामबाय थादों दायो जोङो बेनिफ्राय एसे लकेसनखौ नोंथांमोना दिन्थिहरबाय बै हाजोआ नुहुरनाया बे जाबाय नागालेण्ड हाजो आरो बिथिंनिफ्रायनो दैया बिथिं पुरा फैजोबदों आरो दा नोंथांमोना नायलांबाय था दिनैनि बे ब्लगखौ स्टार्ट खालामबाय मावसुम हानजाफोरा एसे जायगाखौ नायगिदिंदों गासैबो एसे नायदों एसे फट' होरि लादों आरो दा बे जाबाय मोनसे क्रेसारसो बेयाव पुरा जावजुबो आरो नै नायलाय जों दायो नै लकेसनाव सफैबाय परजा बुस्ति गामियावहाय जोङो दिनै खामानिखौ मावगोन बेयाव पुरा दैया फुरथि जाजोबदोंमोन होनना बिथांमोना गामिनि मानसिफ्रा फोरमायदों जोंनो दायो बेवहाय फैबाय जों खामानिखौ आग बारायनोसै मावनोसै बबे न'खराव जोङो खामानिखौ मावनाय जागोन बेखौ नोंथांमोना दसे उननि गेजेराव नोंथांमोना नुगोন যি সময়ত বানপানী হৈছিলে এই সময়ত ক'ত আছিলে আপোনালোক আমি ঘৰৰ ওপৰত যিদিনাখন পানী ইয়াত সোমাই গৈছিলে হয় আমি মন্ধচৰত আছিলোঁ ঘৰৰ মন্ধচৰত আছিলোঁ ইয়াতে আপোনাৰ গাঁৱত কোনোবা মানুহ ঢুকাইছে নেকি এটা আছে বিহাৰী মানুহ ঢুকাইছে না এইটো মানুহ শিৱগিৰি মানুহ পাইছে নি পোৱা নাই এতিয়া মানুহতো বহুত মানুহক বচালে কিন্তু মানুহ তাৰ বেমাৰ এটা আছে যোনটো ঢুকাইছে এই মানুহ পাইছে নি পোৱা নাই এতিয়া বৰ্তমান ডেড বডিটো পাইছে না मानगोनां आफादगिरिया नैबे टीमाव दङ बे सेन्ट्रेल टीम दायो नै खामानि मावगासिनो दङ चिरां मोनदां टीमा नैबे नै चिरां डिस्ट्रिक्टआ खामानिखौ जागायबाय नै दा मावजेनबाय दे बे न' सिंनि हाब्रुखौ एसे बोखारना साइटिं खालामदों जोंना उदालगुरिनिया बै थिंगालि थांदों साहा गालाथिं दायो थांसै जोंबो मावनोसै खामानिखौहाय दे नायलांबाय था लोगोफोर কোনখিনি ইয়াতে আছে না ঠিক আছে বাচ্চা আছে না আমি কাম কৰি দিম চবৰ এজন আমি সোমাই দিম কোনটো ঘৰটো কোনফালে এইটো দুটা ঘৰ পাৰ হৈ কিনে আচ্ছা আমি কাম কৰি যাম দে ঠিক আছে जों मावगोन न'खरा बेनो ना बेनो ना आচ্ছা जों मावगोन न'आ नै रान बेनो जों बेखौनो दिनै फोसाबनोसै मावनोसै दे मियानि फागा दङ ना गैया मियानि फागाया जों बोनाया खानानै बोनांगोनसो बिराद गिलिर थाया गिदिर नामा पुरा गिदिर सेकेन्ड मोनसे गाहामल' लादोंलै आं एसेल' एरनायफोरखौ भिडिअआ हायाबो जानो हागौ उनावहाय दिन्थिलांबाय थानो नाजागोन आखाइजों आखाइ एकदम सिंनिफ्राय हाब्रु लाबोगासिनो दङ जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि
मावसोम हानजाफ्रानो मावसोमगासिनो दं जोंना नै आखाइजों आखाइ रायगालायगासिनो दं नै रुम मोनसे हानसै नै थिखांलायबाय नै आदा नै दे लरियाव नै लडिं खालामबाय जोंना आफादगिरिया उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया नै गारियाव लडिं खालामदों निउ टेकनिक टेक्न'लजिजों गोदान मुगानि गोदान आदब खायदाजों नै बुद्रुनानै लानानै थांसिगोन बड'लेण्डनि लरि बियो लरि एलायनो ओरै बुद्रुबाय बिराद गोख्रै आथिङा साखा थोंनैबाबो बिराद गोख्रैथार नै ओरै गारहैबाय नै खथासेखौ हारसिंनो हायो 10 मिनिटाव नै दा खामानिया जोंनिया जोबसिगोनानो होनना बुंजायो अलमस्ट बायजोब्बाय जोङो माखासे कार्बन दंबावो नै दा बेनिफ्राय बेयो फुरथि जानानै दङ बेखौबो जोङो साफा खालामगासिनो दायो जों खामानियाव बारायलायनोसै खामानियाव नांलायनोसै लायसै ना मेंबाय ना बुंबाय आदा मेंबाय नामा दे जोङो खामानियाव आरो आवगायलायनोसै लोगोफोर न'खरनि मालिकफोरानो साहा लोंदों भातथ' खवा हल सब खवा हल भात बरिया जोंजों लोगोसे दंफायो बास इमान गोजौनिफ्राय उथिगोन आयौ उथिगोन उथिया बेबा हा जिहेतु जोङो न'आव हाब्रु दङमोन ना माखासे हाब्रुखौ जों साफा खालामबाय बेनिफ्राय जोङो जिहेतु बेयाव माखासे मैला दङमोन बे मैलाखौ एसे साफा थाजानाय बायसा खालामनो थाखाय बे दैजों जों साफा खालामना होनांगोन ओंखायनो मालिकआ जोंनो मटर होफैबाय ओमफ्राय बे मटरखौ जोङो कानेक्ट खालामनो नागिरदों आरो बे दैमायावनो नै दा ओमफ्राय पाइप लानानै फैदों बिदि पाइपखौ जों बिदि कानेक्ट खालामनोसै चलो जागोन जा बिबा हा पाइपखौ नै जोङो न'सिम लानानै फैबाय কোনটো বেৰাটো কৈছে তাৰ বান্ধিব লাগিব কৈছিল না কোনটো বেৰাটো পাইপखौ নাইসोबाय जोङो फुङाव नैरा बेखौनो साफा खालामदोंमोन पुरा क्लिन जाबाय बेनिफ्राय बेयाव दै होबानो बांसिन साफा जासिगोन आरो बेयाव पुरा हाब्रु दङमोन बेखौ जों साफा खालामजोबबाय नैरा बेयो पुरा हाब्रु दङमोन दे लोगोफोर दसे उनाव दैया जुदि फैयोबा नोंथांमोननि खिथिगोन लोगोफोर दैया फैबाय ahok ahok pani mayo ki নাম তো কোসন mayo দে নাম তো কই দিয়া হা নে নাকি নে दैया फैबाय बेखौ पुरा साफा खालामनोसै जाहाथे बेयाव थानो हायो आरो साफा खालामनो हादों ओइलाय बेयाव जरा दङ बिथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बिथां आदा बिथाङा मावगासिनो दं नै बे जाबाय दखानमोन दै बेखौनो दायो साफा खालामगासिनो दङ पुरा नस्थ' जाजोबखादो बियो दा बेखौ थिंखौ एसे साइटिं खालामना गालांनो नागिरदों जों बेखौनो साफा खालामबाय थादो लादो जोङो बे न'खरखौ पुरा मावनानै फोजोबनो हाबाय नोंथांमोननिसिम दिन्थिनो जों बिदाय लानोसै बे न'खरनिफ्राय
जों खामानिखौ फोजोबबाय आरो नै बेखिनिखौ जों पुरा क्लिन खालामनो हाबाय नै बेखौ जों पुरा क्लिन खालामना होबाय बेयाव पुरा हाब्रु गोजामोन बेनिफ्राय बे मोनसे थाहैबाय बे मोनसे थाबाय नै खोमसि नुदो एसे जोङो बिदाय लानोसै लोगोफोर बे न'खरनिफ्राय जोङो दायो बिदाय लाबाय दे आइसो धन्यबाद नमस्कार अब एक नाही दे बिदाय लाबाय